नोंथांमोन दिनै जे खौरांगिरि मेल लानायनि गुबै उद्देश्यआ मा? दिनै जोङो बे मोनाबिलिनि गोजोननाय जासिग्रोबाय बेवहाय नुजाफैनाय गासै मिडिया नोंथांमोननिसिम। जों दिनै बेवहाय खौरां मेल लानायनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो बेबादिनो सम सम प्राइमारि आरो जोंनि इउपिपिएल पार्टिया बिसिडिसि आरो जोंनि इन्टेलेक्सुयेल गामिनि गासै गावबुराखौ लानानै सम सम जों बिदिनो जिरायो। बिसेस दिनै जिरायनायनि खारना जाहैबाय दाखालि थांनाय 9 तारिख खालि बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोनि मानसिफोरखौ माखासे बिपिएफनि मानसिफोरा बिथांमोनहा माने एसे जौ बेदर जानो होननानै लेंनानै बिथांमोनहा ओरैबायदि अफप्रचार खालामदों जे इउपिपिएलनि मानसिफ्रा बिपिएफआव हाबफैजोब्बाय होननानै माने मोनसे प्रचार खालामदों। दा बेखौ जों क्लियार होनो नागिरदों जे जोंनि इउपिपिएलआ बिपिएफआव थाङाखै। बिथांमोना मानोना सोरबा जाथि खुरमा बा सिना जाना हिसाबै बिथांमोना जौ लोंनो बेदर जानो होननानै बिथांमोना लेंहरनाय जादोंमोन। दा बेवहाय जोंनि मानसिफ्रा थांदोंमोन। दा बे थांनायाव बिथांमोनहा मा खालामदों माने जोंनि इउपिपिएलनिखौ 35थासो घर बे खासिबारि गामियाव माने बिपिएफआव फैजोब्बाय होननानै बिथांमोना अफप्रचार सालायदों आरोखि। दा जोङो क्लियार होनो नागिरदों जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय माब्लाबाबो जोङो माने माबायाव थाङाखै बिपिएफआव, बे क्लियार खोथा। आरो माखासे खोथाया जाहैबाय 9 तारिख खालि खाम्फा बरगयारिया बे खासिबारि गामियाव फैदोंमोन। दा खासिबारि गामियाव फैनानै बिथाङा 10,000 15,000सो बेबायदि फैसा बिथांमोना जौ बेदर जानो थाखाय माने फैसा होलांदों बिथाङा। दा आं बुंनो सानदों 17 बोसोर सलायनायाव बिथाङा खासिबारि बे जोंनि इस्लाखाथा गामियाव दोंसेबो लामा मोनसेबो बान्दो बानायफेराखै। खिन्थु दिनै फैनानै गावसिनि गादिनि सार्थआव रायजोफोरखौ बेबायदिनो थगायनो बिसोरो जौ बेदरजों मोनसे फुस्लायनाय हाबाफारिखौ लाफैनायखौ जों नुदों आरो। दा आं खावलायदों जोंनि इउपिपिएलनि गासै सोद्रोमा बा जोंनि पार्टिखौ मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम जे नोंथांमोनहा माब्लाबाबो बैबादि बिपिएफनि बेबादि फुस्लायनाय थगायनाय बेबादि हाबाफारियाव इनभल्भ दाजा। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना नोंखौ निउ इयारनि नामाव, दमासिनि नामाव बा माबा मोनसे पिकनिक जानायनि नामाव बिदिनो बेदर फिसा जानो लेंहरो आरो बिसोरो मा खालामो नोंनि सायाव नोंथांमोननि सायाव अफप्रचार खालामनानै बिसोरो मा खालामो जे बिपिएफआव हाबफैबाय, उमुक उमुक पार्टियाव जोंनाव फैबाय, बेबादि बिसोरो माने रिउमार खालामो आरो। दा बेबादि रिउमारखौ जोङो गामि सिङाव थानाय हिसाबै एकदम गुदि जोबथा जों गाहाय लेभेलाव थानाय हिसाबै जों नुदों बिथांमोना गासिबो मिसा आरो बिथांमोना बेबादिनो 17 बोसोर थगाय फैनानै दिनैसिमबो बे हुदाखौ गारा। बिसोरना बे मोनसे आखु नालाय, दा दिनैसिम बिसोरो आखुथाय जानानै थालांबाय आरो। बेखौ जों नुदों। ओंखायनो आं दिनै सांग्रांथि होदों दिनै बे माने मिडियानि गेजेरजों जोंनि इउपिपिएलनि गासै सापर्टारफोरखौ आङो दिनै सांग्रां होनो नागिरदों जे नोंथांमोनहा मालाबाबो बेबादि बिपिएफनि बेबादि खैसाराव दानां आरो बिपिएफनि नावा अलरेडि गोदोनानै थाबाय। बेबादि गोदोनाय समाव गोदोहांहांआव नोंथांमोना गावहा बाहाय आगान हैनानै बे नाव गाखोनानै आरो बिपदखौ गावबा गाव बजबनानै लानाय जागोन आं बेखौ सानदों आरो। बेनिखायनो सांग्रां जा, माब्लाबाबो बिसोरनि फुस्लायनायाव थांनो नाङा, बे खोथा जाहैबाय। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय खाम्फा बरगयारिया जुदि फैनानै बिथाङा जुदि खासिबारि बाथाबारि इस्लाखाथा रायजो राजाखौ जुदि मोजां मोनमारोमोनब्ला, जोंनि गुरुबासा ओनसोलनि रायजो राजाखौ मोजां मोनमारोमोनब्ला बिथाङा दिन्थिनांगौमोन जे 15 बोसोराव मोजां मोननायखौ गाव दिन्थिनो हानांगौमोन जे जोंनि ओनसोलाव दिनैसिम खाम्फा बरगयारिया मा मावखो। जोंथ' नुदों जेबो गैया। खाम्फा बरगयारिनि बिथांनि खुनु मोनसे फेरलेब नेरसोनबो जोंनाव गैया। दा बेनिखायनो जों सानदों बे मोनसे गासै फल्स। बिथाङा माने फैगौ एमपि बिसायख'थियाव गाव माने देरहासार जानो थाखाय आरो बेबादिनो रायजोफोरखौ माने थगाय माने गाव गादिनि लुबैनो थाखाय नैबेबायदि हाबाफारिखौ लाफैदों। आं बेखौनो दिनै थोंजोङै बुंनो नागिरदों खाम्फा बरगयारि बिथांनिसिमबो बेबादि मिसलेट रायजो राजाखौ जाहाथे दा खालामबाय थाथों। मानो होनना बुङोब्ला जोङो बैफोरबादि गोदो दुर्निति दादागिरि जाख्ल'नाय सुख्ल'नाय आरो बेबादिनो रायजोफोरखौ माने थगाय माने गाव गादिनि लुबैनो थाखाय नैबेबायदि हाबाफारिखौ लाफैदों। आं बेखौनो दिनै थोंजोङै बुंनो नागिरदों खाम्फा बरगयारि बिथांनिसिमबो बेबादि मिसलेट रायजो राजाखौ जाहाथे दा खालामबाय थाथों। मानो होनना बुङोब्ला जोङो बैफोरबादि गोदो दुर्निति दादागिरि जाख्ल'नाय सुख्ल'नायखौ जोङो मोजां मोनैयाव इउपिपिएल पार्टिया फैनानै जोङो परिबर्तन होननानै जों खामानि मावदों आरो परिबर्तना दिनै जागासिनो दं। मानो होनना बुङोब्ला जों परिबर्तननि नामाव बहुद गोबां खामानि मावबाय। सान्थिनि मुङाव जों सान्थि गोबां खामानि मावबाय। दिनैसिम मानसि सासे थैला जोंनि दा बिटिआर सरकाराव। परिबर्तना ओरैबायदि जाबाय बै समाव
जायनाखि माने जोङो राननाय बेबस्था बेफोर थिग नङामोन। दिनै जोङो हाजार हाजार अरुनदय स्किम होनो हादों। जों मोनगासिनो दं। आंनि बिसिडिसियाव 500थानिबो बारा अरुनदय स्किमखौ जों रानना होनो हाबाय। आरो आंनि बिसिडिसियाव 700थानिबो बारा जों स्किम मावबाय गासै PMAY, ओमफ्राय खासा हाउस, बेनिफ्राय आवास प्लास गासै लानानै जों गोबां न'बो मावना होनो हाबाय। आरो जोंनाव स्किमा ओरैबादि लिरबाबो लिरख'लायनो हायो। जोङो बिटिआरनिफ्राय, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय, जोङो मानगोनां प्रमद बर' चिफ सारनिफ्रायबो जोङो गोबां लामा मोननो हादों। आरो जोंहा जयन्त बसुमतारी मानव गेदेर जोंहा MLA दं सासे, बिथांनि अननायावबो जोङो दिनै मोजां मोजां स्किमफोरखौ लाबोदों। बे खासिबारि लामायाबो रिफायरिंआव जागासिनो दङ। आरो 17 बोसोराव जायनोखि माने खामानिखौ मावनो हायाखैमोन, जाम्बुबारिनि दलां, सानपुरनि दलां, इस्लाखातानि दलां, दा बेफोरबायदि खामानिफ्रा MLA सारनि नाजानायाव दिनै गिदिर गिदिर दलां 17 बोसोराव जाय बिपिएफआ मावनो हायाखै बेफोर दलांखौ जों दा मावफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय। आरो नैबे मासावनो बे जानुवारिनि 20हालागै टेन्डार जागोन। दा टेन्डार प्रसेसआ जाजोब्बाय। जों बेबायदि परिबर्तननि खोथाखौ लानानै जों सावरायोब्ला जोङो ओरैबायदि गोमोथाव डेभेलपखौ जों नुदों। आरो जोङो बुंनानै फोजोबनो हायै गुरुबासा ओनसोलाव जौगाथाया जागासिनो दं। बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंबाय। आरो आं मोनसे खावलायबावनो नागिरदों जे जोंनि रायजो राजाफ्रा बेदर दरसे जौ खापसेजों जाहाथे गब'आ, गावनि फिउचार फिसाफोरनि गावनि फिउचार माने जेनेरेसनफोरनि थाखाय जों सिन्था खालामनानै जोङो खौसेनि खामानि मावलांनांगोन। आरो जोंनि जानाखि राजनितिकनि जोंनि बर्थमान सोलिबाय थानाय जोंनि आबाद, बे राजनितिक आबादखौ बिपिएफआ नुनानै गिदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि इउपिपिएलनि राजनितिक आबादा जोबोद माने जौगागासिनो दङ। आरो बे गाहाम फिथाइ होगोन होननानै जों आसा खालामदों। आरो गाहाम फिथाइखौ मोनगोनखौ बिथांमोना नुखानानै बिसोरो गिनाय फैदों बिपिएफ दोलोआ। मानो होनना बुङोब्ला बेखायनो बिसोरो माब्लाबा जोंनि इउपिपिएलनि बे एसे जनसाधारन गुरुं मानसिफोरखौ बिसोरो ओरैनो 10,000 20,000 होगोन होननानै थगाय थगाय बिदिनो लोंहोनाय जाहोनायजों बिथांमोनहा माने जोंनि गेजेराव इउपिपिएलजों इउपिपिएल माने बोखावनाय माने सेस्टाखौ खालामगासिनो दं। आरो जाहाथे जोङो गावजों गाव गाज्रि मोनलायै नैबेबादि माने सेस्टाखौ बिथांमोना खालामगासिनो दं। बेखिनिखौ आं दिनै क्लियार होबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंनि गुरुबासा बिसिडिसि ओनसोलाव जाहाथे जोङो बिपिएफनि बेबायदि थगायनाय आरो खुस्रायनाय रावाव जों गोजावा। जोंहा मावनांगौआ गोबां दङ। आरो जोङो मावख'लायैहाय खामानि जोंहा माखासे आखायाव लानानै दं। बेफोर खामानिखौ जों जाहाथे थाबैनो जों मावफुंनो हायो। बेखौसो जोङो गासै मेलेमजिबि बुद्धिजिबि गावबुरा जोंनि माने ओनसोलनि मोजां मोजां मानसिफोरजों जों सावरायबाय थागोन आरो सावरायलांबाय थागोन। आरो बैफोर खामानिखौ जोङो फैबाय थानाय समाव जों मावगोन होननानै जों दिनै बावहाय मोजाङैनो जों बे मोनाबिलियाव जिरायदों। आरो जों बिदिनो सम सम जिरायबाय थायो। बेखिनिखौ आं बुंबाय। आरो जोंनि बे फैबाय थानाय समाव जाहाथे इउपिपिएलआ आं खावलायहरदों, गुरुबासा बिसिडिसि गुरुबासा प्राइमारिखौल' आं बुङाखै, जाहाथे नैबेबादि बांसावनाय बाथ्रायाव जोंनि इउपिपिएलनि मानसिफ्रा गावजों गाव सन्देह थानाय जिनिसखौ गारनांगौ। बेवहाय जों दा खासिबारि फैनाय नुदों। बे मिसा खोथा जोब। खासिबारिनि मानसिया रावबो सासेबो बिपिएफआव थाङाखै। आरो आं दिनै माने प्रमानबो होनो हागोन। जायफोरनाखि बिथांमोनहा जौ लोंनो बेदर जानो होननानै लिंहरजादोंमोन बिथांमोनहा आंजोंनो दंफैयो। बिथांमोनावनो जोङो स्पस्ट सोंनानै लानो हागोन बिथांमोनखौ मा हिसाबै लिंहरामोन आरो बिपिएफआ दिनै जोंखौ मा हिसाबै बिदि रिउमार खालामखो। बे खोथाखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेराव आं क्लियार होबाय। थांनाय 9 थारिख खालियाव नोंथांमोनखौ बा नोंथांनि हिनजाव बा नोंथांमोननि गामिनि मानसिफोरखौ बिपिएफनि मानसिफोरा बायदिसिना जानो लोंनो होननानै लिंलांनानै नोंथांमोनखौ बदनाम खालामदों। थारैनो नोंथांमोननि हिनजाव बा नोंथांमोननि गामिनि मानसिफ्रा बिपिएफआव हाबमारदोंमोन नामा? नंगौमोन, बिदिनो लेंलांदोंमोन। दा बेहाय मा सोलियै बिसोरो बिदि लेंलांनानै बिदि रिउमार खालामखो बेखौ मिथिनो हाया आरो। दा मा सानदों नोङो? दाथ' आंथ' ओरैनो आंथ' नंखायाखा। आं हगार हरा। आंनि मानसिखौ आं लाखिगोन आरो आंनो बे इउपिपिएलनिनो आं माबाखाथार। जयेन जामारदोंमोन नामा? जयेन जायाखै जायाखै। बे आंनिफ्राय 100% जायाखै। बिसोर बुंलाबायदों 35 जन 40 जन बे खोथाखौ बुंदों। बे जाया नङा। थगायनानै फोसावदों नामा? थगायनानै फोसावनायसो बे खोथाया। जयेनथ' जायाखै। जयेन जायाखै। आं बेखौ नोंथांमोननि गामिनिया सासेबो थाङाखै? सासेबो थाङाखै। आं बेखौ किलार हिसाबै बुंबाय बास। बेबायदि रिउमार खालामबाय थायोब्ला नोंथांमोना सासे पाब्लिक नौनारि हिसाबै मा राहा लागोन उनाव? बेखौ जोङो एसे
गोख्रों राहा लानाय जागोन बेफोरखौ ओरैनो आबां जाबां खोथा बानसावलाबायबाथ' बे मोजां जायाना बे आरो नोंथांमोना बबे पार्टिजों दङ आंथ' दा ओरैनो इउपिपिएल जों एखे सियरखा गासिबो रायजो गासिबो जोंनि खासिबारि बे जोंनि गरागाव सिटनियानो गासिबो जोंना 100 एखे जों खाथांखा जों बेखौ खाम्फा खुनु बरगयारि हिसाबै माबायदि खाम्फा डेभेलप खालामदों? बरगयारिखौ जोङो जिखि सोलो खालामनानै मा फाव फान्दाय फैयो जों बेखौ मिथिया जोंखौ नारदबनो हाया माबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावदोंमोन? डेभेलपमेन्टआ बे गावहा मा सोलियो बिदि मावलांबाय जों बेखौ मिथिया जोंहा जोंनि दा रानिं सरकारा जोंना थिगैनो दं बे आरो